गुड इभिनिं गाइस, जों दिनै दा गसाइगाव मार्केटआव दङ। नै गस्ला लंपेन्ट नागिरबायगासिनो दं आरो माने लंपेन्ट मोनसे नैबे लंपेन्टखौ नागिरगासिनो दं आरो ना रावबो हरनो रोङा। दा नैबेयाव मोनसे दङ दखान, बेयाव नागिरनायबाय। गसाइगाव बाजार नै बेयाव हाबफैबाय जोङो। नै दा बेयाव मोनगोन ना मोना बल'सै लास्टआ। अ भैया, ये वाले लंपेंट होगा? देखो, মোবাইলটা আগে খুলবেন না। ও এটা তো নাই রে। कौन सा वाला? सिक्स पॉकेट वाला। ও ও वाला तो नहीं है। सिक्स पॉकेट वाला भी नहीं, नहीं नहीं, ये वाला नहीं है, दूसरा वाला। ना, सिक्स पॉकेट तो हाँ। वो नहीं रखता है। आচ্ছা, तो दूसरा दखान नांगौ। थ' गाइस, गैया, बेयावबो मोनाखिसै। दा गुबुनाव थांफिनगासिनो आरोना। नै दहायनि बिल्डिंआव थांसै। नै बसनि लंपेन्टआ जाहा थाखौ फसाया। ओइ, जुथा लाग्रोनोसै दा। जाहा थाखौ लंपेन्ट नांगौ, जाहा थाखौ फसायलाबाया जोंनो। बिथाङा बेस गिटार दामनायाव, इलेक्ट्रिक गिटार दामनायाव बिथाङा एक्सपार्ट। सोरबाफोर नांगौबा लांफै। नै बिरखां नार्जारि, लाखैगुरि एनएलसिनिफ्राय बिथाङा। जोङो दा सैमा फाग्ला बादि लामा लामा थाबायगासिनो दं सानैजों। नै टट'बो गैया, सिरि गाखोगासिनो दङ। नै सिरि गाखोगासिनो दङ। ओ भैया, सिक्स पकेट वाला है ना लंपेन्ट? नै बेनावसो मोनफैबाय, मोनफैसिगोनदां। नै नोंथाङा एकदमबारे डेन्जारल' एरो कारेन्ट गिटारखौ बियो आरोना। सिक्स लंपेन्ट गाननायसै दाना, सिक्स लंपेन्टसो नामा, सिक्स पकेट लंपेन्ट। दा नै देखायगासिनो दं आङो। नै माबायदि जागोन माला। नै वाव, एबारसो सिख्लाफ्रा। माखौ नों दाखाल आङो देखायनाय खासेयाव देखायनायखौ बायदिखौ लानोसै आं। दाखाल देखायनायखौ लानोसै नोङो। खासेयाव नों नायफामनाया सिम्पोल प्लेना। सिजोबगोनसो गाइस मानसिखौनो। आं हाला, मेंनाया थाबायनोबो हाला, फसाया। नै सिरि ओंखारलांफिनबाय हनै मानसिया। मानसियाबो नायनो साइसलै एसे। फोथायनायनि थाबायगासिनो दं जों। नै सैमा फाग्ला बादि सानैजों लाखाव लाखाव ओरैनो थांदों, ओरैनो फैदों, ओरैनो थांदों, ओरैनो फैदों, बे लामाजों थांदों, बे लामाजों फैदों, गिदिंगासिनो दं आरोना। मानसिफ्रा नायगोमाजोबलाय लांबायसो, मा जाखो बिसोरलाय होननानैहाय जोंखौहाय।